Nelson, Nelson, न' दंना? ओंखारबो माबाय? Nelson, दिनै मा जालायखोब्रा नोंलाय? मानो गोबाव जाखो नोंलाय? ओंखारबो थांनांसिगौ जोंहा PUBG गेलेनो। आदसा नोंसोरनो नेलसनखौ नांगौ? गैया नेलसना दाबो सिखाराखै। मा होननाय जाखो दाबो सिखाराखै? हा 10ता जालायनोसै फुंनि। आसिला हरसे मानि उन्दुआखै खोमालै दाबो सिखारलायनो हायाखै। नोंसोरसो मिथिगौ हरसे गेलेदोंना हरसे उन्दुदोंना हरसे मा खालामदों। गैया माथो दाबो सिखाराखै। मा जागोन बेजोंथाय मा जागोनथाय? आदैया माथो रागा जोंबाय? मा रागा जोंनोलै? मा रागा जोंनो? रागा जोंनाय नङा। मानसिया जुदि फुंनि 10तासिमबो सिखाराबा बेखौ रागा जोङा मा जागोन? हा मा मावना जागोन बेलाय? मा मावना जागोन? हा आं रिटायार जाबा मा मावना जागोन बियो? मा मावना जाबावगोन बियो? हा साख्रि गैया मोन गैया मा जाबावगोन बिलाय? जेबो नङाब्रा आदै जागोन ना। साख्रियालाय मा होबानो मोनबाय आरो। मा बुंदों? साख्रिखौ होबानो मोनगोन? मायाव होबानो मोननो? होफैगोन मोखाङाव नोंसोरनो? हा थोरसियाव ओंखाम खुरना होनाय बायदि होफैगोन नामा? हा साल्ला बिफानि साख्रिखायसो जाबाय थादो बे नेलसना। आं गैयाबानो गैला जागोन बियो। र' मास मोनसेल'सै रिटायार जानो। मायाव जायो जाहैबाय था। आंथ' रिटायार जाबा फैसा मोनखाला। मा जायो आं मिथिला आरो। आदै माने जोंबो माने नेलसनजों माने बै माबा नट बुथुमनोसो फैदोंमोन माने बे कम्पिटिटिभ एग्जामनि माने नट दंनो बेखौ जों बै राहुलनियाव ज' खनसे माने नायहैनो नागिरदोंमोन आरो ना। औ आदै जों माने बे माने आइएसनि माने माबा खालामगासिनो जोङो कचिं लागासिनो ज' बेखौसो माने एसे रायलायनो नागिरदोंमोन आरो ना। दे होमबालाय नेलसना सिखाराखैबा माथो खालामबावनो? जोंबो थांफिनसै ना मा बुङो राखाव? औ नेलसना सिखाराखैब्ला थांफिनसै। दे दायो थांनो थिनहरबानो जाबाय दे आदै। जों थांसै नामा आदै? दे आं दा थिनहरगोन। मा खालाम भगबानासो मिथिगौ आरो। पाबजिसो गेलेयो ना नटसो लायो ना कम्पिटिटिभ एग्जामनिसो माबा थागथियारि खालामो ना मा खालामो मिथिला आरो। बे बिफा बोराय सासेया बेसे फिसिबावनो बेखौलाय। सेंग्रा गिदिर जालायलांबाय नेलसना। आं बुंनो रोंलालै। बे बारावले जेबो जायाबा थांथोंलै हाजिरा थाजिरा मावना जाहैथों बियो मायाव जायो ना लेबार मावना जायो ना मा मावना जायो आं मिथिथारलालै बेखौ। ओइ राखाव आदैया हले रागा जोंथारबायलै। थु माबोरै थांसै थु जानाय नङा बे जानाय नङा। जोंहासो दानो जारिना जालाबायगोन हा थु औ थु थांसै थु। बे थाबाय थाबा जोंहासो जारि जागोनबो नङा माथोलै। नेलसननि देहाया जोंहासो जाव गोलैजोबगोनलै थु माबोरै? बिदिबा जों थांनोसै आदै दे होमबालाय। दे थां। आं दा सिखारबा थिनहरगोन आं बेखौ। लोगोफोराबो दे आरो बिनिया मा होनना फैयो मा नागिरफैयो बुजिला आरो। लोगोफोराबो बारा थिग नङा इसोरना। ओइ नेलसन बिमा नै बाबाखौ सिखारहोलाय। मा दाबो उन्दुबाय थादोंलै सानजौलायलांबाय। खामानि गैया दोबो गैया। ओइ आंना स्कुटिया सार्भिसिं हैनांगौमोन। आरो गारि गिदिराबो मा जाना दं मिथिया। रङियाव न' लुहैनो होननाया लुगोना लुला आं मिथियालै। लुआबा लुआ था बाद दे। माबा माथो लोगोफोर फैदोंमोननो? नोंसोरनि लोगो फैदोंमोन। पाबजिसो गेलेगोन ना आइएसनि कचिं होनोसो रायलायनो फैदों मिथिलायलाङा आङो। थांबाय बिसोरो नों सिखारैखाय। पाबजि गेलेयालै कचिंनिसो माबा रायलायनो नागिरदों जों आइएस कचिंनि। बेखौनो नामा पाबजि गेलेनाय सानलायबाय नों। आरो पापा माबा मबाइल नांगौमोनलै आंनो 25,000नि। मा होनदों? 25,000नि मबाइल? हा नों दाखालि बायनाय 20,000नि मबाइला मा जालायखो आरो मा 25,000नि मबाइल नांलायबाय जागोन नोंनो हा? ओइ 20,000 मबाइला हाया लड लानो हाया हें जायो। आंनो नांगोन 25,000नि बिदिसो हायो बिदिसो डाउनलड खालामजोबनो हायो आइएसनि कचिंनि एन्सार स्क्रिप्टफोरखौ। ओइ 20,000जों हाया। आं मिथिलालै बेफोरखौ आं टेनसन लानो हाया। फैसा गैया फैसाया ओरैनो मोनगोन नामा खाबानो मोनो नामा गैया आं मिथिया। ओइ आंबो मिथिया दा मोनाबिलियाव अर्डार हरनोसै आं अनलाइनाव फैसाया रेडि खालामना दोनखा। जा मा नोंसोरबा मास मोनसेयावनो मबाइल मोननै मोनथाम बायनायलै हा बिफाया बोराया मा हारसिंनो होजोबनांगौ नामा नोंसोर हा? नै मा होनबाय थायोलै आं दा बेलासियाव मोनाबिलियाव हरनोसै आं अर्डार हरनोसै एमाजनाव 25,000नि गोदान मबाइल फैदों आं मिथियालै। आंबो मिथिया मा खालाम मा फाननानै मा जानानै मा जायो मिथिया आं मबाइलखौ मिथिया आं मिथिया। आं मिथियालै आंबो मिथिया आं थांसै आं लोगोफोर थांसै दा मोनायाव रेडि खालामदों थांसै आं 25,000 मबाइला मोनथारनांगोन। मा जागोनलै बिसोरजों? ओइ गासिबो खालि फैसानिल' धान्दा। बे बिफा बोराय सासेया मा हागोन? आं थैबाथाय बे न'आव जेबो जाला जेबो खालामनो हाला साख्रि बाख्रिथ' गैला आं थैबाथाय बिसोर थैखाजोब्बाय। हायालै आं होनो टेनसन जाजोबगोन बेयाव।